सेड निउज माने आं सानाखैमोन आरोखि ना माने बिदि जागोन होननानै बिराद दुखु मोनबाय गोसोखौ दुखु मोनबादों सयथि आं नोंसिनो खोन्थानो ना खोन्थालासो सानबायमोन नाथाय नोंसोरनो आंखौ माने सापर्ट होदोंबा नोंसोरनो मारै खोन्थाया जानो जाहाथे बेबायदि जाथाया नङाबा बिदि घटनाया नोंसोरजोंबो माने दा जाथों आरोखि ना उनफोराव दा खोथाया जाहैबाय दाथ' मोनानि 7टा जाबाय ओंखाम जानाय टाइम दा घटनाया दहाय साननिमोन आरोखि ना दहाय साननिमोन माने आं दहाय सानाव ओंखाम जायाखै गेस जानानै दा ओंख्रिया बेदरमोन अमा भाजा आलुजों मिट मस्ला होलायनाय दा आं दहाय सानाव ओंखाम जायाखै नालाय आं बिमाखौ थिनदोंमोन आरोखि ना माने मोनायाव जानोसै आं बागखौ दोनदो अमा भाजाखौ बिमाया होनबाय बिमाया जागोन दे बिमाया दोनबाय ओमफ्राय दाथ' 7टा ओंखाम जानाय टाइम जाबाय दा जेब्ला आं जानो नागिरो बिमाखौ आंनि बागखौ लायनो थिनबाय आं जेब्ला बिमाया नायो स्लिम प्लेटल'सै प्लेट नायबाय बेदरा गैया स्लिम जोंलायलायनाय प्लेटआ मोनथिबाय दा बेनिफ्राय दुखुसिन घटना मा दंबावो दा बेनो आरोखि ना साबधान था बेदरफ्रा मोजां दोन थालाफोर दंबा थाला होनानै दा आरो नङाबा बे प्लेटफोरखौ मोजां गामलाफ्रा मोननैसो खोबसिननानै बे 5 केजिफोर ल'आ थायोना बेखौ होसिननानै दोन थारमाने मावजिया बोखारनो हायिनि आरोखि ना बेनो सेड निउस